মই আৰু আমি সকলোৱে আনন্দিত যে আজি BTR অঞ্চলত প্ৰথমবাৰৰ কাৰণে ডিফাৰেণ্টলি এবল ব্যক্তিসকলৰ কাৰণে প্ৰথম ক্ৰিকেট টুৰ্ণামেণ্ট আয়োজন কৰিছে। আৰু এই আয়োজন অল BTR disable এছ'চিয়েশ্যনে আয়োজন কৰিছে আৰু তেখেতসকলক বিভিন্ন এছ'চিয়েশ্যন বা বিভিন্ন ব্যক্তি বা বিভিন্ন ছ'চিয়েল অৰ্গেনাইজেশ্যনসকলে তেখেতসকলক সহায় কৰিছে। মই বিশেষ একো নকওঁ, এটা কথাই কওঁ যে আমি এটা মেছেজ দিয়াব খুজিছোঁ এই টুৰ্ণামেণ্টৰ যোগেদি যে আমাৰ যিসকল ডিফাৰেণ্টলি এবল ভাই ভনীসকল আছে, তেখেতসকলেও আমাৰ দৰে সকলোৰে দৰে বিভিন্ন ধৰণৰ তেখেতসকলৰ প্ৰতিভাৰ যোগেদি তেখেতসকলেও বিভিন্ন ধৰণৰ কাম, বিভিন্ন ধৰণৰ খেল ধেমালি বা বিভিন্ন ধৰণৰ দায়িত্ব তেখেতসকলে সুচাৰুৰূপে ৰূপায়ণ কৰিব পাৰে, দায়িত্ব ল'ব পাৰে। সেই বস্তুটোৱে এই টুৰ্ণামেণ্টৰ যোগেদি দেখুৱাবলৈ যত্ন কৰা হৈছে। মই এই যে টুৰ্ণামেণ্ট, সেই টুৰ্ণামেণ্টৰ আয়োজক আৰু এই আয়োজনৰ যিসকলে সহায় কৰিছে, তেখেতসকলক বিশেষভাৱে মই ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। আশা ৰাখিছোঁ এই টুৰ্ণামেণ্ট ভাল আৰু সুচাৰুৰূপে আৰু সুন্দৰকৈ সমাপ্তি হ'ব আৰু সুন্দৰ এটা মেছেজ যাব সমাজৰ মাজত। এই লগতে এই গুৰুবাচা অঞ্চলৰ যিসকল ৰাইজ ইয়াত আছে আৰু যিসকল ৰাইজে তেখেতসকলে সহায় সহযোগিতা আগবাঢ়িছে, তেখেতসকলকো মই বিশেষভাৱে ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। Thank U. সকলোকে ধন্যবাদ জনালোঁ যে আজিৰ এই আয়োজকে এইটো প্ৰগ্ৰাম কৰিছে। একচুৱেলি এডুকেশ্যন ডিপাৰ্টমেণ্টৰ পৰা এনেকুৱা প্ৰগ্ৰাম আমি প্ৰত্যেক বছৰে 3 ডিচেম্বৰ ৱৰ্ল্ড ডিজেবল ডে'ৰ দিনা পাতোঁ। স্পেচিয়েলি যিটো আয়োজক কমিটি, এখেতসকলক ধন্যবাদ দিছোঁ যে ইমান ধুনীয়া প্ৰগ্ৰাম এটা কৰিছে পাৰ্চন উইথ ডিচেবিলিটিছৰ কাৰণে। এণ্টায়াৰ BTRৰ প্ৰথম হৈছে। তো ৰাণা বসুমতাৰী এখেতৰ এই নামতে এই প্ৰগ্ৰামটো কি কৰা হৈছে। তো যি হওক, সকলোকে ধন্যবাদ জনাইছোঁ আকৌ এবাৰ আমাৰ শিক্ষা বিভাগৰ তৰফৰ পৰা। Thank you. दिनै जिथु नैबे नोंथांमोना क्रिकेट मोनसे बादायलायनाय जिथु हाबाफारि खुंदों, बेखौ लोब्बा लाखिनानै नोंथाङा मा बुंनो सानदों? बियो जोंनि BTRनि बियो फार्स्ट माने डिसेबल पार्सन माबानि एस'सियेसननि माने टुरनामेन्ट। बेखौहाय जोङो बे गेम गेलेनायजों लोगोसे जोङो डिसेबल पार्सनफोरखौ बेसेबां माने टेलेन्टेडफोर मानसिफोर दङ, बे टेलेन्टेडफोरखौ जोङो स्टेट लेभेलाव जों लांनो हायो नामा, बेनि सोमोन्दै जोङो दा बेवहाय बे क्रिकेट टुरनामेन्टखौहाय माने खुंनाय जादों। जिहेथु माने जों बेहाय फार्स्ट टाइम जोङो खुंनायनि जाहोना जाहैबाय जोङो बेनि उनावहाय मा जागोन, जोङो BTRनि टिम मोनसे दा बेखौहाय सिलेकसन खालामगोन। बेखौ सिलेकसन खालामखांनायनि उनावहाय BTRआ BTRनि मोनसे जानानै बिनिफ्राय जोङो स्टेट लेभेलाव गेलेहैगोन। दा बेनि थाखाय बे टुरनामेन्टखौ माने खालामनाय जादों। आरो स्पेसियेलि जोंनि अल BTRनि स्पर्टसनि प्रेसिडेन्ट जोङो लेट राना बसुमतारी बिथाङा माने रुंसारि जानानै थांबाय। दा बिथांनि नामावनो जोङो बे टुरनामेन्टखौ माने खुंनाय जादों। जिहेथु बे टुरनामेन्टआ माने बोसोरै बोसोरै जाबाय थागोन, बे इयारलि माने थांबाय थागोन टुरनामेन्टआ, जाहाथे जोङो बे टुरनामेन्ट खुंनायनि गेजेरजों डिसेबल पार्सनफोरखौ डेभेलप खालामनो हानायनि मोनसे जोङो मोनसे माने सिन्था धारा जों खालामनाय जादों। आरो बबे बबे जायगानिफ्राय टिमफ्रा बाहागो लादों? अके, जोंनि टिमावहाय मा जाहैबाय माने अदालगुरि, बेनिफ्राय चिरां डिस्ट्रिक्ट, बेनिफ्राय माने क'क्राझार डिस्ट्रिक्ट, माने मोनसे टिमाल' माने सफैनो हायाखै। आरो थेवबाबो बाक्सानि मोनसे माने क्लाब दङ आरो क्लाबनिफ्राय बेहाय माने पार्टिसिपेट माने खालामनाय फैनाय जादों। आरो माने एस'सियेसननि थ्रुयै माने बाक्सानिया माने गेलेफैनाय जायाखै। आरो सोर आलासिफोर बाहागो लादों दिनै? अ, बेहायथ' जोंनि आलासिया माने आलासि जोंना स्पेसियेल गेस्ट हिसाबै जोंहा लाबोदोंमोन जोंहा चिरां डिस्ट्रिक्टनि ADC सार रिंखां मुसाहारि बिथांखौहाय लाबोनाय जादोंमोन। आरो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि माने SSAनि माने जाहांगिर, MD Jahangir Hussain DPO बिथाङा मोनाबो माने बे प्रग्रामाव नुजाफैदोंमोन। आरो दा एन अफिसनिफ्राय माने एक्जिकिउटिभ डाइरेक्टर। रन बायद' माने नुजाफैदोंमोन। दा बिथांमोननि नुजाफैनायाव जोङो माने कमिटिया जोबोद मोजां मोनदों आरो जाहाथे जोंखौ जेसेबां माने नर्मेल मानसिफोरा माने जाहाथे माने जोंखौहाय माने सापर्ट खालामो जेनेखौ माने स्पेसियेलि बेवहाय माने गुनशंकर सार औवारिया माने स्पेसियेलि thanks होनांगोन। माने बिथाङा सासे माने पिआइ फिजिकेल इनस्ट्राकसन बिथाङा बेहाय माने साख्रि मावनानै दङ स्पर्टस डिपार्टमेन्टआव। दा जोबोद आरो मोजां मोनदों। दा बिथांनि सापर्ट होनायावनो जोङो बे बिटिआरनि बे टुरनामेन्टआ माने मोगथां महर मोननाय जादों आरो। बेवहाय सानबेसेनि हाबाफारि लानानै खुंनाय जायो? बेवहाय माने 28 आरो 29नि माने डेट लानानै माने खुंनाय जादों, जाहाथे जोङो लास्ट फाइनालाव जोङो माखासे फिसा माने प्राइज हरनाय जागोन। मा बान्था होनाय जागोन? बेवहायथ' जोङो सिल ट्रफि बेखौहाय माने मेन अफ the maths बेनि बान्थाखौ होनाय जागोन आरो। लोगोसे स्टेट लेभेलाव दैथायहरनाय जागोन? लोगोसे बेखौ बे गेमाव जायफोर माने सेलेकसन जागोन, अलरेडि सेलेकसनबो खालामगासिनो दङ, जायफोर सेलेकसन जागोन बेखौहाय माने स्टेट लेभेलाव आङो दैथायहरगोन। अके, आंनि सिनायथिया जाहैबाय आङो अल चिरां डिस्ट्रिक्ट डिसेबिलिटि माने एस'सियेसननि आङो सासे चेयारमेन आरो बिटिआरनि सेन्ट्रेल हिसाबैबा आङो।